खुलुमबाय स्टुडिअ दं आं साजिब बसुमतारी। दुर्गा दास बर'आ माब्लाबाबो दुन्दिया फोनो रोङा, बियो माब्लाबाबो जोगोनार गायनो रोङा। दुर्गा दास बर'आ बर'ना हारसा गावनो थिग गैया। दुर्गा दास बर'आबो हिरा सरनिया बायदि जानो हागौ। दुन्दिया फोनो रोङा, मालाबाबो बियो जोगोनार गायनो रोङा, मालाबाबो बियो अननाय शब्द बेनाव माने जेबोआनो गैखाया आरोखि। बिथांनि एसटि सार्टिफिकेटआबो डुप्लिकेट जानो हागौ। दुर्गा दास बर'आ जातिनि बाथ्राखौनो साननो रोंखाया। बिथां दुर्गा दास बर'आ माब्लाबानो जातिखौ गारखानाय सुबुं। दुर्गा दास बर'नि एसटि फोरमान बिलाइखौ नायबिजिरनो नांगौ। अननाय सोदोबखौ बिथां दुर्गा दास बर'आ मिथिरोङा। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव थानाय ना बिफाननि मावख'आव दिनै पिक काम फिस कालचार बिथांखिजों 2023-24 इं मायथाइनि एसअपिडि मावथांखिनि जोहै गावसुंथा हानजाफोरनो अमा फिसा आरो नानि जोलैफोरखौ राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बिनि अनगायैबो आरोबाव बिथां दुर्गा दास बर'खौ गोबां गोख्रों बाथ्राजों सोंखारिबावनायखौ बे समाव नुनो मोनबावनाय जादों। बिथां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुंबावनाय बायदिब्ला दुर्गा दास बर'आ राजखान्थिखौ बेपार खालामनानै सोलिबोगासिनो दं। दुर्गा दास बर'आ एमएलए जायैनि सिगां गुवाहाटी नोगोराव भारा न'आव थायोमोन। आथिखालाव दुर्गा दास बर'आ एमएलए जानानैनो न' बां लुबाय होननानै फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। बर'ना हारसा बेनो फाइनाल जाखायाखै, आं गोबाव समाव बुंबाय थादों। गावनो दास बर' लिरो, एक्सुअलि बे दास दा बर' गावनि सार्टिफिकेटआ बेबायदिनो थिग गैया। हयथ'के बिथांनावबो हयथ' हिरा हरनियानि बायदि जानो हागौ, जिहेतु बेहाबो एसटिनि सार्टिफिकेटआ डुप्लिकेट जानो हागौ। बिथांनि सार्टिफिकेटखौ चेक खालामनांगौ। आनभालिडि बिसोरो गावनि जातिनि खोथाखौ बुंनो हाखाया, खारन बिसोर गावसिनि जातिखौ मालाबानो गारखानाय माने मानसि दुर्गा दास बर'आ। आरो बेक्तिगत भाबै बिथाङा एकदम सेल्फिशनेस आरो राजनितिखौ बेफार खालामनानै सोलिबोगासिनो दङ। गुवाहाटीयाव गोदो समाव भारा न'आव थायोमोन, दा हयथ' एमएलए जानानै न' बां लुबाय। फुङाव पेपार फरायनानै मोनाबिलियासिमहालागै अबेबा मोनसे मिडियानि आगोलाव फंनै फंथाम खोथा बुंनानै गावखौनो लाइमलाइट खालामनानै लानायानो दुर्गा दास बर'नि खामानि। बे मालाबाबो दुन्दिया फोनो रोङा, मालाबाबो बियो जोगोनार गायनो रोङा, मालाबाबो बियो अननाय शब्द बेनाव माने जेबोआनो गैखाया। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।